खुलुमबाय गाइस जोबोद इम्पर्टेन्ट भिडिअ बेनिखायनो इमारजेन्सि भाबैब्लाबो आं बे भिडिअखौ लाबोदों जे दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गुबुन गुबुन जाथिनि सुबुंफ्रा ससियेल मिडिया जायफ्रा सालायो बा सालायाबाबो ससियेल मिडियायाव जों मोननो हादों जे गोबां बर'फोरखौ बखिदों जे बर'फोरनो आसामनिफ्राय 40% जेनेखि लांदां जायगा दं बेनिफ्राय बिसिनो हगारनानै होदो मा खालि बड'लेण्ड बे खोथाखौ बुंदों। फाग्ला नामा बर'फ्रा सोर जोनोम जाजेननायनिफ्रायनो जुजि फैनाय बर'फ्रा दावहारु हाथियारनि जांख्रिथायावबो बर'फोरनि रेकर्डआ गोबां रेकर्ड माने हिस्ट्रिया डेम'क्रेटिक आन्दलननि खेत्रआवबो बर'फ्रा हिस्ट्रियाव गोबां बिहोमा दं। जोङो डेम'क्रेटिक आनडेम'क्रेटिक लामाजोंबो जोङो थांनाय दावहारु फावसयनो रोङा आखायाव आइजें हमनानैबाबो जों थांखियाव होसोबोदों आरो जोङो कनस्टिटिउसनेलिबो जोङो माखासे खोथाखौ बिबोदों। दिनैसिम जों जे मोन्दों बेयो आन्दलननि फिथाइ महरै मोन्दों। आन्दलन गैयाजासे ओरैनो मोनाखै। सोरनिबा अननाय सोरनिबा दयायाव जों मोनबो बुस्थु मोनाखै। हारि बाबा हारि जाम्बा जायफोर व्यक्तिफ्रा बिदि खोथा बुंदोंना बड'लेण्ड नागिरदों होननानै लादो होदो खुसि जाथोंसै बेबादि होनदोंना बेयो जाहैबाय जोंनि कनस्टिटिउसनेलि राइट्स। जोङो सोरनिखौबा हाजिख्लाबसे रावखौबो बियाखै रावनिबो थाखाय हाजिख्लाबसे जोङो सेनो थाङाखै सोरनिखौबा जों बियाखै मोनथायखौसो अधिकारखौसो जोङो बिदों। आङो ओंख्रि संदों जागोन र' आङो ओंख्रि संगासिनो ओंख्रिबो संगोन सावरायगोनबो रायजोफोर नोंथांमोनजों। दा खोथाया खुब सिरियास सोरनिखौबा जोङो खुनु डिसरेसपेक्ट खालामाखै जोङो रेसपेक्ट खालामदों बयबो ज' मिल मिलायनानै थानो गोसो जादों गावबागाव मोनथायखौसो जों बिदों। सोरनिबा बुंनाय सोरनिबा अननाय सोरनिबा दया जों बेखौ बियाखै। जों जोंनि मोनथायखौ जोङो बिनानै लानांगोन हराबा जोङो सिख'नांगोनबो बिनि थाखाय जोङो जुजिनांगोन दावहा नांनांगोनबो बे खोथाया दिनै फैदों। आरो मोनसे खोथाया मा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव जायफोर सुबुंफ्रा दिनै गुबुनारिफ्राबो जोंजों जमायै रायजो जानानै दङ जों जेबो बुङाखै रायजो जाथों बिजनेस खालामथों डेभेलप खालामथों नाथाय जोंनियाव मानो हेंथा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थादोंबाबो अना ट्राइबेलफोरखौ जों जेबो बुङाखै गावबागाव जोङो बिथांमोननो थानो थाखाय जायगा जौगानो थाखाय जायगा दखान बायदिसिना सुबिदा बिजनेस ट्रेन्सपर्टेसन कमिउनिकेसन जों सुबिदा होदों। मालाबा ग्रासरुट लेभेलसिम बिजनेस मावनो थाखाय बिथांमोनखौ सुबिदा होदों माव डेभेलप खालाम नाथाय जोंनियाव मानो हेंथा जायो दिनै बिराद गिदिर प्रश्न। हायोब्लालाय बिस्रा मोनथाय गैयामोन बेवहाय थानायनि जों माबा मोनसे बुंनो हायो नाथाय जोङो बेबादि नङा बयजोंबो मिलायनानै जयै थांनानै थानो लुबैयो आरो जोङो माखासे खेथ्रआव प्रब्लेम्स बेबादि सैया मोनफ्रोमबो हारि माहारि जों गुबुनारिफोरजों नाख्रेबजानायखायनोथ' जों बिसोरजों जयै रायजो जाजाबनो हाया होननानै आलादा न'खर बानायनांदों। जोङो जोंनि मोनथायखौ मोननायाव जोङो सांग्रां आरो समग्र इयुन जोलैया सांग्रां जानानै ओंखारबोनांगोन बेखौनो आं दिनैनि सुंद' भिडिअनि गेजेरजों बुंबाय रिकुवेस्ट खालामबाय। स' थेंक इउ मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय। स' थेंक इउ फर वाचिं लाभ।